खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 9 अक्ट'बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जेखि हाबा मावा मानो जाफुंसारनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, मोजां सान। वृष राशि बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम, जेंना गोनां सान। मिथुन राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। कर्कट राशि गोजान लामा दावबायनांनो हागौ, देहाया खस्थ' मोननांगोन, सानै हयै आगान सुरनाया गाहाम। सिंह राशि सोरजोंबाफोर नांज्लायनाय जाफ्लांनो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम, गाज्रि सान। कन्या राशि जेखि हाबा मावा मानो हेंथा नुजाथिगोन, मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा, जेंना गोनां सान। तुला राशि गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन, गोसोआव रंजानाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि गोग्गो देहा मोनफिननो हागोन, बेराम आजारनिफ्राय आरायग' मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। धनु राशि आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा, जिउआव लानाय थांखि सिमांफोरा आद्रा थागोन, गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। मकर राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, गाज्रि सान। कुम्भ राशि गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जिउआव जाफुंसारनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। मीन राशि गावनि इयुन जिउखौ लानानै जिंगा सिगोन, गोसोआ थाथेरनो हायै उसुखुथु मोनगोन, गोसो हमथाना थानाया गोनां। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।